बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। सिमेन्ट सापरि सानजानि नोगोरनि 2 नं महनपुर बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि सानजानि नोगोरनि 2 नं महनपुर बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिदों। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गुथुम लोगोसे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गुथुमा। बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ सानसेनि हाबाफारि लानानै गोबां दाब दाब गामिनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला रायजो राजाफोरा फैनानै गाजा गोमजायै जाफुंहोदों आरो बेजों लोगोसे फुं समाव माइनाव बुरखांनाय, फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय बेफोर हाबाफारिखौ लाफादों। फिरफिलाखौ बिरहोदों मुस्रि सुक्रधर बसुमतारी, बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि आफादगिरि। गोथैसि बावजेनदों मुस्रि बिलाम्बर केरकाटारि, बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि आखान्थि आफादगिरि आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैनो हादों मुस्रि शिबराम बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि। दानिया जोंनि रादाबनि गेजेरजों मुस्रि शिबराम बसुमतारी, मुस्रि बिलाम्बर केरकाटारि आरो बिजय बसुमतारी बिथांमोना मा फोरमायदों फै मिथिना लानि। नोंथांमोनखौ बरायबाय लखिमपुर बोखावजायै लखिमपुर जिल्ला बाथौ गुथुमनि बानजायनायाव 2 नं महनपुर गामियाव बे हाबाफारि लादों ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि आरो बेयाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों आरो बे हिसाबै आंखौ बेहाय सावरायनो खोन्थादों जे सोलोंथाइजों लोगोसे धोरोम खान्थिनि सोमोन्दै सावरायनो खोन्थादों आरो लाइमोनफोरखौ लानानै। दा बेयाव लाइमोनफोरनि खोथाखौ बुंबाथ' गोबां सावरायनांगौ दङ आरो बेहाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादावबो सोमोन्दो दं हिसाबै बेफोरनि सोमोन्दै गोबां सावरायबोदों। नाथाय जोंहा माबा मोनसे आद्रा थाबोबाय दङ बर' हिसाबै। दा आद्रा थाबोनाय आं दिनै हमदांनानै मोनदों जे जोंहा लाइमोनफोरा धोरोम खान्थियाव गोबां खम गियान दङ, जायनि जाहोनाव जोङो गोबां जेंनाजों जों मोगा मोगि जानो गोनां जायो। धोरोमनि माखासे गियाना जोंनाव खमखायनो दिनै गोबां बिथिङाव जोङो बाथ्राफोरखौ मोजां सोमोन्दो लानो हाया बा जोंनि रायजो जानायाव गोबां बेले बेजे जों नुनो मोनदों। बेखायनो बेफोरखौ गासैखौबो सरजाबनानै सोलोंथाइजों लोगोसे धोरोमखौ मानो नांगौ, गामियारि ओनसोलनि सुबुंफोरजों माबोरै खालामनांगौ आरो बोरै जौगानांगौ आरो बाथौ धोरोमखौ बुहुमाव बोरै फोसावनांगौ, बाथौ धोरोमा बर'नि मा बेखौ फोसाबनो थाखाय लाइमोनफोरा गोबां खामानि मावनांगौ दङ। बेखायनो जोंनो गोरों गोरा सुबुंफोरा बा इयुथफोरा दिनै फैनानै बेफोरनि धोरोमनि सायाव मोजां अध्ययन खालामनांगौ आरो बेजों लोगोसे जोङो सोलोंथाइ लानांगौ आरो सोलोंथाइजों लोगोसे धोरोमखौ लांफायाबा बे मोनसे अंगआ गाज्रि बा मोनसे अंगआ मोनसे मानसिक बेमाराव भुगिनाय बायदि मोनसे जाबोयो मानसिया, जायनि जाहोनाव जों गोबां गोरों सुबुं दङ, गोबां गोरों सुबुंफोराबो मालाबा गोबां आखल गाज्रि जायो, जायनि जाहोनाव दिनै बेफोर जाबाय थादों। बेखायनो सोलोंथाइजों लोगोसे जोङो दिनै धोरोमखौ लांफानांगौ दङ। होमबासो गावखौ जुदि सिबिनो हायाबा, गावखौ फोथायनो हायाब्ला, धोरोमजों गावजों लाफायाब्ला बे जिउआव आद्रा मोनसे लामायाव सुंद' लामाखौ आवगायनांगौ बायद' जायो आरो थांब्लाबो बियो मोजां मोनसे फरियाव मोनहैनो नागिरा। बेखायनो लाइमोनखौ बेखायनो आं बुंगोन, नोंथाङा बर'नि जायखिजाया धोरोमाव थाथों मानो, नोङो फरायनायजों लोगोसे लाइमोनफोरा बे धोरोमखौ अध्ययन खालामनांगौ। धोरोमखौ जुदि मोजां लांफायाब्ला गावनि जिउजों खांनायजों लोगोसे गावनि बे बुहुमाव बर' हारि हिसाबै बा बुहुमाव सासे मानसि हिसाबै गोग्गो सासे सुबुं हिसाबै सम्पद जानो हानाय नङा। दिनै जों बाथौ धोरोमारि हिसाबै दुलाराय बुहुमावनो जोंनि बाथौ धोरोमनि 4थि फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबो, बे फोरबोखौ दुलाराय बुहुमनाङैनो जेसेबां बाथौ सिबियारि दङ जों गाजा गोमजायै खुंदों। बेनि गुबै ओंथिया मा? बेनि गुबै ओंथिया जाहैबाय जों बर' हारिया गोदोनिफ्रायनो दासिमबो आबाद मावनानै जाग्रा हारि। दा बेबायदिनो देग्लाय माइ आबादखौ मावनानै दा जेनेबा हाबाय, दा हानायनि उनाव जों आघोन दाननि 9 अक्ट'आव गिबि आफा इसोर बोराइ बाथौनो बावनायनि उनाव जों बयबो जासिगोन आरो बेनिनो ओंखाम गोरलै जानाय फोरबो दिनै गासिबो बर' हारिया बेखौ फालिदों आरो। दिनै मा मा हाबाफारि लानाय जादों? जोंना दिनै फोरबो हिसाबै गिबियाव फुंनि जागायनायाव बाथौ थानसालि फोथारबाय, बेनि उनाव जों गौथुमनि फिरफिला बिरहोबाय, बेनि उनाव गोथैसि बावबाय, बेनि उनाव 10 रिंगानिफ्राय आर'ज आरो मोनथिना, बेनिफ्राय जोंहा बे हाबाफारियावनो जों सानै फुंखा सुबुं हांख्रायनानै लाबोदों। बे फुंखा सुबुं सानैया जाहैबाय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि शिबराम बसुमतारी, बिथांनि आयदाया जाहैबाय बाथौ सिबियारि बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोसारहोनो थाखाय आरो गोग्गोम खालामनो थाखाय बाथौ सिबियारि लाइमोन फरायसाफोरनि मावनांगौ बिबान।
बेनि उनाव मोनसे आयदाया जाहैबाय माइनाव खेराइ फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबो। बे फोरबोखौ जों बर' हारिया मालानिफ्राय माबोरै फालिबोदों आरो दिनैनिफ्राय इयुनाव माबायदि फालिलांगोन बेनि सोमोन्दै बुंथिनाय। बे आयदाखौ बुंथिगोन दुलाराय बाथौ लाइमोन आफादनि नेहाथारि राजेश बसुमतारी बिथां। गिबियावनो PV निउसजों लोगोसे मोनफ्रोमबो बर' रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो नायगिरि आरो निउस बुथुमगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जोङो ओंखाम गोरलै जानाय बे फोरबोखौ बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे सिमेन्ट बेब दुलाराय बाथौ गौथुम जथायै 2 नं महनपुर गामिनि बे बाथौ खेराइसालियाव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। बेवहाय जोङो जोंनि बाथौ धोरोमजों सोमोन्दो थानाय फुंखा सुबुं महरै जोङो 2 आलासि लेंहरना लाबोनो हादों। गिबियाव जोङो मख'नांगोन मोनसे समनि बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां शिबराम बसुमतारी आदा बिथांखौ लेंहरना लाबोदों। आरो सासे दंबावो फोरबो ओंखाम गोरलै फोरबो बेनि सायाव बुंथिनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजेश बसुमतारी सार बिथांमोनखौ लेंहरनानै जों लाइमोनफोरनि गेजेराव बे फोरबोनि जा गुमुरथि बेनि सायाव गुवारै बुंथि होनानै दिनैनि फोरबोखौ मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय बे ओंखाम फोरबोजों लोगोसे मोनसे सांग्रांथियारि मेल बेखौ जों लाफानानै गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।